Sila Basumatary long live, long live, long live. Sila Basumatary long live, long live, long live, long live, long, long live, long live. Purendra Narzary long live, long, long live, long live. जै एपिबिनि, जै एपिबिनि। मैया आं टिकेट मोननायाव आं खोब गोजोननाय मोनदों आरो आङो दतमा समस्थियावनो मोनबाय आरो बेवहाय गासिबो आङो दा आं टिकेट मोननायजों लोगोसे आङो गासिबो जोंनि दतमा समस्थिनि रायजो राजाफोरखौ आं खावलायो जाहाथे बयबो रायजो राजाफ्रा आंखौ भट होयो आरो आंनो भट होनानै आंखौ देरहाहोयो, बेखौ आं खावलायबाय। ना याते माने बेवहायथ' गासिबो जाथि माने पार्टिफ्रा थानो हायो, मोनसे पलिटिकेल राइट बे। ओमफ्राय बुस्थुआ जाहैबाय जिहेथु जोंनि गेजेराव सोरबा बिपिएफ थानो हागौ, सोरबा इउपिपिएल थानो हागौ, बिजेपि थानो हागौ, कंग्रेस थानो हागौ, ए थानो हागौ, खिन्थु माखासे जोङो रायजोनि सिगाङाव बेखौनो जों बुंनो सानो गासिबो थानो हागौ, थाबाबो माने माखासे बिथांमोननि खामानि मावनाया थिग जायाखै आरो माखासे जिहेथु खामानि मावनांगौमोन बिथांमोना मावफुंनो हायाखै। आं बे खोथाखौ बुंगोन, रायजोनो जों मेसेजखौ होगोन, जोङो रायजोखौ जिहेथु माने फैगोन बे इलेकसनाथ' 22आव जागोन, बे इलेकसन जों देरहायोब्ला जों गासिबो बर' रायजोजों आरो जाथि जन'गस्थिजों गासिबो थानायफोरखौ जोङो मेसेजआ बेनो जे जोङो नायगोन होननानै जोङो रायजो राजाखौनिसिम जों मेसेजखौ जों होबाय। एजेन्डा माने एजेन्डाथ' बेनो जोंनि साननायाव माने आं नुदों बे एपिबि पार्टिया एकदम देरहागोन। होनाय जाबाय। गोजोन्थों। सार बा सिला सारखौ फंनैसोखौबो आङो हामबाय होनो आरो लोगोसे जोंनि जोङो माबोरै मावलाङोब्ला मोजां जागोन बेफोरखौ जोङो सुद्रायलायनानै नोंथांमोना बबेबा खनाव दंहैयोब्ला APB long live, long। हाला जोङो दस्राव मिटिं दं, मिटिंखौ थाबैनो साफ्रोमबो नुजाफैनो एपिबि हान्जानि सोद्रोमा बिथांमोनखौ।